हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आं आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङैनो दङ। अल एग्जाम पस्टपन मानि थाखाय जागासिनो दङ। दा गोबां सोंथि आरो लोगोसे गोदान एग्जाम माब्ला जागोन बेनो जाबाय SLRC आरो लोगोसे DHS एग्जाम Gr.IV आरो Gr.III। दा लोगोफोर Gr.III आरो Gr.IV गोबां फारागथि दङ। नोंथांमोना Gr.IV एग्जामाव होनो मोनसिगोन आरो लोगोसे खायसेया पस्टपन जाबाय आरो मानो जादों बेयावबो जों रायलायगोन। लोगोसे ड्राइभार पस्टआ दासिमबो डेट ओंखाराखै आरो जेब्ला ओंखारगोन नोंथांमोननो आपडेट लाबोगोन। दा लोगोफोर एग्जामा पस्टपननिफ्राय पस्टपन जादों मानोना गोबां बोथोरा गाज्रि आरो बेबायदि जाबाय थायोब्ला नोंथांमोननि आपकामिं एग्जामाबो पस्टपन जागोन। नाथाय DHS एग्जामा नोंथांमोननिया जुलाइआवनो जागोन आरो लोगोसे आगस्ट जानाय लोगो लोगो बेनो जाबाय SLRC नि एग्जाम जागोन Gr.IV आरो Gr.III। नाथाय फिन खनसेबाव Gr.IV एग्जामखौ फावसायबावबाय एबा पस्टपन खालामबाय। दा बेखौनो जों नायगोन आरो मा बिजाब फरायनांगौ जों बेखौबो नायगोन। दा जोङो DHS निखौ नायग्रोनोसै एग्जाम डेटआ माब्ला जाफिनगोन। स' नोंथांमोना सानडेआव नायबानो जाबाय जुलाइआवहाय मा दङ 10 खौ गारनानै। मानोना 10 जुलाइआव ईद दङ बेयाव एग्जाम जाया। स' नोंथांमोना 10 निफ्राय 17 निफ्राय नायलांदो बेसेबांनिखि सानडे दङ। स' नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनो हागोन। दा बे थिखानाय गैयै समसिम डेटखौ होआखै मानो डेटखौ होयोब्ला फिन खनसेबा पस्टपन जाबावनो हागौ नालाय बेखायनो अफिसियेल साइटआव नोंथांमोना भिजिट खालामबाय था जेरै dhs.assam.gov.in जायखिजाया नायनो हागोन आरो लोगोसे थिखानाय गैयै समसिम बेखौहाय बन्द खालामथ'बाय एग्जामखौहाय पस्टपन खालामबाय Gr.IV खौहाय आरो Gr.III एग्जाम नन टेक्निकेल दासिमबो डिक्लेयार होआखै मानोना नोंथांमोनाथ' मिथिखागौ दैबाना जागासिनो दङ एग्जाम कन्डाक्ट खालामनो हायै अबस्था जाना दङ। दा बेफोर गासैबो दैबानाया रानजोबबासो नोंथांमोननि एग्जामा फारि फारि जागोन। दा ओरैबायदि जायो बबेबा डिस्ट्रिक्टआव दैबाना जानानै फैनो हाया जायोना थिग बेखायनो नोंथांमोना मोननाय जायाखै एग्जामखौहाय। स' बेनिफ्राय एडमिट नोंथांमोना गोदान डाउनलड खालामना लानो हागोन आरो गोदान फैयोब्ला नोंथांमोननोहाय आपडेटखौ होगोन। अके स' नोंथांमोना जिंगासिनांगौ जेबो गैया। स' बेनिफ्राय जों नायगोन दानि SLRC आवहाय नोंथांमोननि Gr.IV एग्जामा मा जागोन एबा मा जाखो। दा बेयाव नोंथांमोना assam.gov.in बे मोनसे आसाम स्टेटनि पर्टेल बेयावनो नोंथांमोना Gr.IV एग्जामनि Gr.III नि गासैबो आपडेटखौ मोनगोन। जेरै बेयाव मोनसे लेटेस्ट आपडेट दङ बेनो जाबाय नोंथांमोननि रिगार्डिं एग्जामिनेसन Gr.IV एग्जामनि थाखाय मोनसे नटिस होदोंमोन आरो बेनो जाबाय एग्जामा पस्टपन जाबाय। दा एग्जाम पस्टपन जानाया बेनो माखासे गोबां खामानि थायो आरो लोगोसे नोंथांमोननि माखासे दैबाना जानायखौ नुनो मोनदों जेरावनोखि डिस्ट्रिक्टआव दैबाना जादों अब्ला एग्जाम कन्डाक्ट खालामनो हाया। दा बेखायनो नोंथांमोननि एग्जामा जानो गोनांमोन 7 आगस्टआव जानो गोनांमोन एबा 7 आगस्टआव जानो गोनांमोन बे जाबाय Gr.IV एग्जामा। नाथाय बेखौ फिन खनसेबा पस्टपन खालामनानै नोंथांमोननो गोदान डेट होबावबाय बेनो जाबाय जों नायगोन बे नटिसखौहाय आरो लोगोसे माबायदि बिजाब फरायनांगौ आरो फरायनाङा माबोरै सेलेक्सन खालामगोन बे Gr.IV आव बेखौबो नायगोन। स' दानिया जोङो डेटखौ नायसै गोदान डेटआ। स' नोंथांमोननिया जानो गोनांमोन बेनो जाबाय 7 आगस्टआव जानो गोनांमोन नाथाय बारायनानै बेखौहाय पस्टपन खालामनानै 21 आव लांबाय सानडेआव गोलैगोन आरो नोंथांमोननि 10 पास लेभेल 8 पास लेभेला बेयावनो दङ। 8 पास लेभेलनिया फुङाव जागोन आरो 10 पास लेभेला बेलासियाव जागोन। एग्जामा 2 घन्टा एग्जाम जागोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैया आरो नोंथांमोना बर'जोंनो लिरनो मोनगोन। स' बिनिफ्राय फरायनांगौआ 8 पास लेभेला इंलिश ससियेल स्टाडिस मेथ्स बेनिफ्राय GK नायनांगोन मेन्टेल एबिलिटि टेस्ट नायनांगोन बेनिफ्राय लजिकेल रिजनिं नोंथांमोना बेयाव नायनांगोन। अके स' बिनिफ्राय आरो 10 पास लेभेलाबो नोंथांमोना इंलिश नायनांगोन ससियेल स्टाडिस एबा समाज बिगियान बेनिफ्राय मेथामेटिक्स नायनांगोन GK नायनांगोन आरो गासिबो सेम प्रसेस मोननैजों समानानो नोंथांमोननिया। आरो फरायनांगौआ माखौ फरायनांगौ बेनो जाबाय 8 पास लेभेलनिखौ होनदों। हायोब्ला नोंथांमोना 8 पास लेभेल 10 पास लेभेल गासैखौबो नायजोब गासैबो गोरोबखायो आरो गासैबो गोरोबलायो साबजेक्टआ बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। स' बिनिफ्राय एक्सट्रा GK नायनांगोन नोंथांमोना एक्सट्रा GK आरो रिजनिंखौ नोंथांमोना हानाय एसेबां प्रेक्टिस खालाम अब्ला साबसिन जायो। दानिया एग्जामाव बेसेबां कुइसन फैगोननो बे जाबाय नोंथांमोननि कुइसना जाबाय 135 फैगोन आरो मोनसे हायोब्लानो 1 नाम्बार मोननाय जागोन जेराव नेगेटिभ गैया आरो नोंथांमोना गासै 2 घन्टा 120 मिनिट्स नोंथांमोना टाइमिं मोनदों आरो नोंथांमोना एग्जामाव काट अफआ गोजौ लानांगोन मानोना बेयाव गोजौ काट अफ थांगोन। ओरैबायदि बुंदों जे मोनसे पस्टआव सानैल' लेंहरगोननो मोनसे पस्टआव सानैखौल' नोंथांमोनखौहाय पार्सनेल इन्टारभिउ एबा भाइभा एबा अरेल टेस्ट एबा स्किल टेस्ट लागोन आरो नोंथांमोनखौहाय सासेनो साख्रि होनाय जागोन। जायफ्रा नोंथांमोना मोजां नाम्बार लानो हायो बेनि साख्रि मोनगोन बेयाव नोंथांमोना 1:2 मोनदों आरो बिनिफ्राय गासैबो जुदि समान नाम्बार मोनदोंब्ला मोजां समान नाम्बारब्ला सानैबो समान सेम नाम्बारब्ला जायनि बैसोआ देरसिन बेनो साख्रिखौ होनाय जायो। अके स' दानिया ड्राइभार पस्टआ एग्जामा माब्ला जागोन दासिमबो डेट होआखै लास्टआव जागोन होनना बुंदों। गासैबो जोबोब्ला Gr.III Gr.IV जोबोब्ला ड्राइभारा एक्सट्रा एग्जाम जागोन कन्डाक्ट जागोन आरो जायफ्रा ड्राइभाराव खालामदों गासैबो एग्जाम होनो मोनगोन।
सेम बिजाब फरायनांगोन बेनिफ्राय जिके मेथ्स नोंथांमोना रिजनिंखौ मोजां नायबानो जाबाय आरो स्किल टेस्ट थागोन स्किल टेस्टआ नोंथांमोना बेनो ड्राइभिं टेस्ट बेनिफ्राय रड सिगनेल्स बेनिफ्राय लोगोसे पार्किं दा बेफोरखौ नायनाय जायो ड्राइभारावहाय दा बेखायनो मोजां सोलोंखादो जायफ्रानोखि लाइसेन्स दङ नोंथांमोना एप्लाइ खालामदोंबा दानिफ्रायनो सोलोंना ला आरो नोंथांमोननो साख्रि गनाय जागोन आरो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव नोंथांमोना ड्राइभार पस्टखौ मोननो हागोन स' बेनि सोमोन्दै दिनैनि लेटेस्ट आपडेट आरो बेबायदि आपडेट फैबाय थागोन मानोना बेबायदि भेकेन्सि फैनांगौआ एसेबां इजि नंला दा बेनो मोजां भेकेन्सिखा ओंखायनो बिनि सायाव गोबां भिडिअ फैबाय थागोन लेटेस्ट आपडेट